नागिरदोंमोन जेरै लुगैदोंमोन दा बेनो जाबाय जोंथ' बहुद रंजादों जोंनि लुगैनाय बिदिनो जाबाय लाइमोन हिसाबै नोंथांमोना इयुनाव माबायदि आसा खालामनानै खामानि मावनांगोन दाथ' जेनेबा सारा जेरैबायदि सिगांहायो मावलांदोंमोन खामानिफोरखौहाय गोबां होलांदोंमोन दाबो दा बेबायदिनो जालांगोन होननानै आसा खालामदों आरो साराथ' मावखादों दाबो मावगासिनो दं सिगाङावबो मावबोगासिनो दङमोन दायो आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन मावगोन होननानै जों आसा खालामदों सारनि सायावहाय गोबां मोनो आरो सहाय खालामगासिनो दङ मा होनदों नोंथाङा रायजो राजाफ्रा बिटिआर दोलोखौनो मोजां मोनो दाथ' गासिबो सारखौ मोजां मोनखायो आरो बिपिएफ दोलोखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनो आरो गोबां आसा दङ बिपिएफ दोलोनि सायावहाय दा बेबायदिनो जेरै आसा दङ बेबायदि आसायैनो साराबो दा मावफुंनानै देखायगोन होननानै आसा खालामदों आरो दा जोंनो उदालगुरि ओनसोलाव डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनो दा मिनिस्टार नांगौ जानानै दङ दा जोंनो मिनिस्टार नांगौ मानो होनबा दा जोंनाथ' बिटिसि सरकारा दंखायो बिटिसिनिफ्रायथ' मोनखागोन आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय गोबां सुबिदाफोरखौ लाबोनो थाखाय जोंनि उदालगुरि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जौगाथिनि थाखाय जोंनो दा मिनिस्टार नांगौ दा बेखौनो जों आसा खालामदों दिनै देरहासार रंजानायाव नोंथाङाबो बाहागो लादों गोबां रंजागोन नामा गोबां रंजादों जोंथ' गोबां रंजानाय मोनदों दा जों फुंनिफ्रायनो नेनानै दंफैयो पजिटिभ रिजाल्टखौनो नेनानैहाय दा नै फुंनिफ्रायनो जोङो लोगोफोर जमा जमा नेगासिनो दङ जोंनो दा आरो जेरै आसा खालामदोंमोन बेबायदिनो रिजाल्टआबो मोजां जाबोबाय गोबां आगबारिनानै दंखायो दा कुइसना मामोन दिनै बिसायख'थिनि देरहा जोंफोर जोबोर गोजोननाय मोन्दों मानो होनबा सासे इलिजिबोल केन्डिडेटआनो जितिदों बेखौ जों बेखौनो आखा खालामखादोंमोन सारा जितिगोन होननानै दा बिदिनो जाबायबो रायजो राजाफ्रा बिटिआर दोलोनि बिजाथिफोरखौ देरहासार खालामबाय गोबां दोलोफोरनि बिजाथिफोर दङमोन नाथाय थालांजोब्बाय बेयाव रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा बुंहरगोन नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ आं धन्यबाद होनो सानदों मानो होनबा बिथांमोना जाय इलिजिबोल बेखौनो सेलेक्ट खालामदों सारानो जितिखागौमोन जों बिसास खालामखादोंमोन आरो बिदिनो सारा जितिबाय रायजो राजानि अननाय आरो मोजां मोननाया बिटिआर दोलोनियाव दङ औ दङ रायजो राजाफ्रा अननायखायसो सारा जितिदों सिगाङावबो सारा खनथाम जितिखांखाबाय आरो नै एबार खनसेयावबो जितिबावबाय